हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनल स्टोरी चेनेलाव आं गुलशन हाजवारिया बरायबाय। लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथाङा बयनिबो सिगां नुनो हानाय बायदि। लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव फिन गोदानै मोनसे काहिनी लाबोबावबाय। बे काहिनीयानो जाबाय आकबर आरो बिरबलनि। नोंथांमोना मिथिखागौ आकबर आरो बिरबलनि बिसोर सानैनि सोमोन्दोखौ। लोगोफोर सानसेखालि महाराजा आकबरा आखायाव थाइसे फिथाइ लानानै बियो सानबाय जे बे फिथाइखौ दिनै आङो हारसिंनो दाननानै जागोन आरो बेबायदिनो बियो बे फिथाइखौ आखायाव लानानै बियो दाननो हमो। जेब्ला बियो बे फिथाइखौ आखायाव लानानै दानो अब्ला महाराजा आकबरा गावनि आखाइखौनो बियो दाननानै लायो। जेब्ला गावनि आखाइखौ दाननानै लायो बिनि आखाइनिफ्राय थै ओंखारबोयो। बेखौ नुनानै बिरबला महाराजा आकबरखौ बुंबाय, महाराजा नोंथाङा दुखु दाजा, मानोथो जि जायो मोजांनि थाखायनो जायो। आरो बे बाथ्राखौ खोनानानै महाराजा आकबरा जोबोद रागा जोंखाङो आरो रागा जोंखांनानै बियो बिरबलखौहाय बुंबाय, सेलाफोरखौ लिंहरनानै बुंबाय जे बे बिरबलखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनहै। आरो बेबायदिनो सेलाफ्रा बेखौ लानानै जोबथेसालियाव जोबनानै दोनहैयो। सानसेखालि महाराजा आकबरा सिखार खालामनो होननानै हाग्रायाव ओंखारलाङो। जेब्ला बे सिखार खालामनो होननानै हाग्रायाव ओंखारलाङो, बे हाग्रा बारियाव हाग्रानि माखासे मानसिफ्रा बेखौहाय नुनानै हमनानै लानानै थाङो। आरो जेब्ला हमनानै लानानै थाङो, हाग्रानि मानसिफ्रा गावसिनि मोदायनो बेखौ बुलि होनो होननानै लाङो। आरो बेखौ मिथिनानै महाराजा आकबरा बुंबाय, नोंथांमोना बेबायदि दा खालाम, मानोथो आंबो सासे महाराजासो आरो आं आकबरसो। अब्ला बिसोरो बुंबाय, जोंहा बेजों जेबो सोमोन्दो गैया, नोंथाङा राजाब्लाबो जोङो नोंखौ बुलि होगोन। नाथाय हाग्रानि मानसि माखासेफ्रा नुबाय जे महाराजा आकबरनि आखाइ फारसेया बौनाय एबा खुनि गोनां। बेखौ नुनानै बिसोरो महाराजा आकबरखौ हगार हरफिनबाय। आरो जेब्ला हगार हरफिनो महाराजा आकबरा लामा लामा थाङै थाङै बे सानबाय जे आङो मा मावफ्लांखो, आङो दिनै बिरबला जि बुंदोंमोन मोजांनि थाखायनो बुंदोंमोन, बेखौ साननानै बियो थांबाय आरो थांनानै बे बिरबलनि खाथियाव सहैबाय आरो बिरबलखौ थांनानै बे बुंहैबाय, बिरबल नोंथाङा आंखौ निमाहा खालामदो, मानोथो नोंथांनि खोथाखौ जुदि आं लानायमोनब्ला आङो दिनै बिदि जानाय नङामोन। अब्ला बिरबलनो गासैबो खोथाखौ बियो खोन्थाजोबबाय आरो बिरबला होनबाय, महाराजा जि जायो मोजांनि थाखायनो जायो। अब्ला बिरबला बिथांनाव सोंफिनबाय, नोंनि थाखायलाय माथो मोजां जाखो? अब्ला बियो बुंबाय, महाराजा आङो नोंथांजों जेब्लायबो थाफायो। दिनै नोंथाङा जुदि आंखौ जोबथेसालियाव जोबनानै गालाङामोनब्ला आंबो नोंथांजों सिखार खालामनो थांफागौमोन निस्सय। आरो बे समाव नोंथाङाथ' खुनि गोनां होननानै नोंथांखौ हगार हरगौमोन, नाथाय बिसोरो आंखौ बुलि होगौमोन। बे बाथ्राखौ खोनानानै महाराजा आकबरा बुजिबाय जे जि जायो नोंगौ मोजांनि थाखायनो जायो आरो बिसोर सानैया रंजा खुसि थाबाय। लोगोफोर नाथाय आङो दिनै नोंथांमोनखौ बे काहिनीनि गेजेरजों आङो नैबेखौसो बुंनो सानदों, जोङो मा मरेलनि सोलोंखो एबा जोङो बिनिफ्राय मा सोलोंखो? बेनो जाबाय जोंनि लाइफआव जिफोर समयसा जाया मानो, जोंनि लाइफआवबो माखासे हेंथाफोर सफैयो, नाथाय बेफोरनि गेजेरनिफ्राय जोंखौ माबा मोनसे फोरोंनानैसो गालाङो। बेनिखायनो लोगोफोर जोंनि गेजेरावबो जिफोर जायो बेफोर गासैबो जोंनि मोजांनि थाखायनो जायो। नोंथांमोना जेबो दुखु जायालासे बेखौ साननानै ला, बे माबा मोनसे जादोंबा निस्सय बे जोंखौ माबा मोनसे फोरोंनो एबा जोंनि मोजांनि थाखायनो जादों। लोगोफोर आं एसेखिनिखौनो बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।